लोगोफोर माने जों गामियाव बबेनिबा सासे आइजो दंफैयो आरोना ओमफ्राय मिथिया दा बेखौ ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा गोबां सोंगासिनो दं इनि मादैमोना सोंगासिनो दं बबेनिफ्राय फैदों नै मादैमोना सोंगासिनो दं नै नैथिं गामिनि मानसिफ्रा नायनो फैदों आरोना रायजोफ्रा नै माने नैबे आदिबासिनि न'खर बेहाय दंफैयोमोन दा नोंथांमोना सोरबाफोर सिनायोबा नोंथांमोननि न'खरनि मानसिब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामहरब्लानो जाबाय जों गामियाव दंफैयो दा माजबादाव नानि बहानि नोङो मोजां खिथा आगै गफुरनि ना गफुर मा गामि दहाय मा देखा जुलिसोनोमोन फट' केमेरा हरनाङा नोङाबा आगै बिराद गिदिर मायो हामा जाम्बि हामा नोंखौ जोङो माबानोसो नागिरदों दायो बेयाव हाबा जानो फैखाबाय आं बिसानि फिसालाखौ हाबा लादों जोंनि न'निफ्राय बेयाव दायमारिनो थांगोन गाबोन समफोर इसानि न'खरनिया दायमारिनो थांगोन मा जायगायाव थांगोन दा गफुराव थांगोन गफुराव गफुर मा गामि थेङाबारियाव थेङाबारि ना औ दहाय माथो नों मा देखा जुलि खालामबारसिन आं थगायदोंमोन इखानथ' नोंसोरनि जोंनि बर'खौ बुंना होआमोन आं बुंनो बायथ' जाबाय गफुरनिसो आङो थगायनाङा दे माने आं थगायला नाथाय आं मोनसे खोथा बुंनि आं थांला आंनि बिमा बिफाया मानो अयथासार खालामनांगौ इखानथ' आं फैला आंखौ नागिरना फैथों नोंनि मोजांखौ नों माने दा नोङो गुबुनावसो दंफैयो नालाय आं बि सेंग्राखौ मोजां मोनो बिजोंनो थागोन खोनाबाय नानि नोङो दायो हारसानावसो दंफैयो नालाय बिनिखायनो जोङो बर'फ्रा नोंखौ जाहाथे बेफोरबायदि दाजाथों होननानै नायफैदों आरोना नोंखौ दा जों गामिनि नालाय ओंखायनो नायनो फैदों आरो बबेनिफ्राय फैदों जाबाय एफा बायद' होनाङा आं इसा फिसालाखौ मोजां मोनो मा गामिनि नों मोजां मोननाया इसा फिसाला गैयाथ' फिसाला सोर होनदों फिसाला गैया होननानै दङ दे हाबा होगोन मा नाम थगायदों नोंसोरो थगायाखै नानि नोंखौ सानैजों गोसोथोलायथारोबालाय मा नाम नानि नोंनि मोजां मोननाया मा नाम बिनिया नों मोजां मोननाया हाबासो होनसै जों मा नाम इखेन्थ' नामा र' खिथानो नामखौ अरुन मा लिरो सावरा अरुन सावरा ना इटानगराव ना नोंबो बाहेरायाव थायोमोन नामा आं बाहेरायाव थायोमोन बेजों खामानि मावफायोमोन जोङो बेहायनो लोगो मोनलायदो आरो लोगो मोनलायदों आंनि बिमाया मिथिगौ बिफायाबो मिथिगौ दा नोंस्रानि न'खरनि मानसिफ्रा होआ होनो नागिराखैमोन ओंखायनोथ' आं फैदों नों माजों फैदों नानि ट्रेनजों ना आं ट्रेनजों फैदों आंनियाव 4:00 सफैदों आइया दाबो गाबना दं नाथाय आमाइनो फन हरदोंमोन आङो गफुर थेङाफोरानो फैगोन गाबोन फैगोन खोनाबाय थायो समायाखै नै समाय जादों थेङाबारि आफा बोराइ बाथौनि समाय जादों थेङाबारिनि आं नंगौखौनो बुंबायबालाय बुंबायसो आं नंगौखौ बुंनानै आं थाङा आं इयावनो थागोन आं मंगलखालि ओंखारलांगोन जाबाय नोंखौ हाबा खालामगोन होनना बुंदोंमोन नामा नानि बिसानि हाबा खालामगोन नों जेनेबा हाबा खालामगोन होननानै बुङाखैमोनबाथ' नों फैनो हायामोन ना एसे रां होनो दं बेखायनो सिरि दोनदों इसोरनि गामियाव हमगोन जे फिसालानियाबो होनो दंमोन ना इखानथ' फैसाया बेसे होननानै खिन्थु आंहा बेसे होनांगौ इखानथ' एसे गिलुं जादों इखानथ' 10,000 होनांगौ आरो नों थाथ' जोंनि गामियावनो थाथ' नोंखौ नागिरफैगोन नोंस्रा एबाबो फैनो हागौ बा माने रायलायनायनि गेजेरजोंसो जागोन नालाय नोंसोर मोजां मोनलायदोंब्लाबो एसे बिसार खालामगोन नालाय दा नोंखौ थगायदोंबो जानो हागौ नालाय बे मा सावरा होनदोंमोन अरुन सावरा नोंनि मोजां मोननाया आरोना दा इटानगराव दं आरो ने जागोन दे बेखौबो जों लेंहरनानै माने आल'सना खालामगोन आरोना नों बेयावनो था जेरावबो थांना जों गामियावनो था दे नानि बेखौ जों आल'सना खालामगोन नोङो जों गामियावनो थाबानो जाबाय आरोना नों खैथासोआव फैनाय नानि दाखालि बिस्थिबार खालि बिसिनाव दंबाय थायो नामा फुङाव आथिं उन्दुनो मोनाखै आङो सियार लाना ओरै उन्दुदों इखौ मा मोजां खोनागोन थांदोलै जेबो नङा दे नानि जेबो नङा आं फुङाव
फुंनिफ्राय ओंखाम जायाखै आंखौ बोरैबा मोनगासिनो दं ओरैबा पेन्ट जादों लाखिगोनबालाय जेबो नङाना बिमाखौ बुजाय आं बुजायना गैला दा बिमाखौ बुजायदो बिमाया अबे इसिना बिमाया बिमाखौ नायहैनि आङो थ' माने बर' मानसि नालाय ओंखायनो जों गामियाव बयबो गामिनि मानसिफ्रा नायफैदों आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननि जायगानिबा जायफोर सिनायदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय इमिडियेटलि जों गामियाव दंफैयो आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबादाव दंफैयो जोंनि बाहादुर आदर्श गामियाव दा हारसानि न'खराव दंफैयो नालाय दा माने गोसोथोलायनानै फैदोंमोन जाहैदों आरोना माने बिनि गोसोथोलायनाया हौवाया माने अनिल सावरा ना मा होनो माबायावसो दंहैयो बियो इटानगरावसो गावसोर खामानि मावोमोन नामा दा हारसिं फैदों जाहैदों आरोना र' आं बिथांनि न'खरखौ देखायगासिनो दं नैबेनो हारसा न'खर आरोना आदिबासि ओमफ्राय दा मानसिया न'आव गैया नामाथाय नैबेनो बिसिनाव दंफैयोमोन जाहैदों न'आव गैया नामा हा এখন যাক নাই লাগে এখন তুই যাই কোনো হয়ে যাবি আমাদের পাশে যাব না ও বাইদেউ হ্যাঁ ও আপনার লড়া না না লাগে হ্যাঁ নাই আপনার লড়ার কি নাম আছিলে অনিল সাউরা হ্যাঁ অরুণ সাউরা তাতে ইটানগৰত থাকে ন ইটানগর না ক'ত থাকে অরুণাচল অৰুণাচল ও তেখেতক আপুনি আগত দেখা পাইছিল দেখা নাই মই আমি তো कहां से कहां ये हम तो नहीं जाने নাই জানেল না नहीं जानिलाम याकत के बेजाय के नहीं আপনার লড়াক নাম্বার আছে না ফোন করকচোন মোর মোবাইলে নাই নাম্বারে নাই না ইয়েলুরা আমি নাম্বার ফোন কৰিলে তো গম পালে হয় এতিয়া মোবাইলে নাই তা মোবাইলে নাইবা কেনেকা ফোন কৰি নাম্বাৰ মই মুখস্থই নাইবা নাম্বাৰ মুখস্থ থাকিলেহে ফোন কৰিলে হয় গাঁৱৰ মানুহ নাই কোনোবা নাই কাৰো নাই বোলে মোবাইলে নাই কে তোর মোবাইল ক'ত পাব ফোন কৰিলে বেটি से ना हम तो বাগানে কাম করব না দা নিবিনি আপনার লড়া আছে না কাম কৰাটো ইটানগৰত অৰুণাচলত বিনি फिसालायानो दा माने बिनि फिसालायानो जाखो माथो जाखो एखाने होनदों आङो जाय लाबोनो गोसो थैबाय ना सान माइनावखौ डाइरेक्ट होनदों आं नों नामा माइनाव मनिखा आंखौ न' माइनाव होनना लिङो लोखियालाय सोर नामा लोखिया लोखि गैया आंना सोर होनदों लोखि होननानै लोखि दं माथो गैया गान दहाय नु खुलुमबाय ओंखारलांदो बोसोरथाम मा खालामगोन थाम जाबाय जेबो खालायालै जेबो खालाया सोंनोसो आरो बिनि रायजोआ आंखौ जुदि होसोनोबो जागोन बिनिफ्राय हाबा जाया हरबानो गोसोआ नानि नोंखौ जों बर' हिसाबै सिनायबोदों अमा मासे होबावगोन नोंनि हाबायाव नोंनियाव मबाइलबो गैयाबा दायो रागा जोंनानै थांबाय आरो मानसिया नै थ' लोगोफोर आं दा न'आव फैबाय आरोना भिडिअ बानायनो गामिनि मानसिफ्रा लेंहरनायखाय आं थांदोंमोन माने जों गामियावसो दंफैयो नालाय हारसानि न'खराव दंफैयो आरो बर'नि न'खराव गैया दा माबा मोनसे जानानै माने जिउ जोब्बाय बायोबाथ' जोंनि गामिनिसो बदनाम जानो हागौ नालाय बेखायनो जोंनि गामिनिफ्रा नायहैदों आरोना दा खर'फ्रासो बारा थिग नंगौना नङा मोजां मिथिला बुंनो हाला दायो माने दसेबा दिकेजुलि होनना बुङो दसेबा गफुर होनना बुंदोंनो दहाय बावै आं भिडिअ बानायनानै सोंनायावथ' गफुरनि होनना बुंदों नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय दा गफुरनि नंगौना नङा नोंथांमोना जायफोर सिनायदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरब्लानो जाबाय आरोना नोंथांमोननि न'खरनिब्ला जायफोरनि गामिनि नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहर आं माने बर' मानसि जोंनि बर' मानसिफ्रा गोबां बिदिनो सोरबा बायदिया गुबुन जायगायाव लांनानै फानहैजायो गोबां बिदिनो बर' आइजोफोरा दा बिनिखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जादों आरोना माने गामिनि मानसिफ्रा आंखौ लेंहरदों नालाय दा नोङो भिडिअ बानायनो फैनायखाय आं बानायनाय जाबाय आरोना दा आं न'आव फैबाय लोगोफोर नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय दा गोबां मानसिफ्रानो बिदिनो थगायनानै सोरबा बायदिया दिल्ली मुम्बाइ लांखारनानै फानहैजायो आरोना गुबुन जाथिफोरजों दा मुलिफोरसो दौजादों ना खर'फ्रासो सिगांनिफ्रायनो थिग नंखाया बुंनो हाला आरोना जायफोर नोंथांमोना मिथियो नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरदो आरोना दिनैनि आपडेटआ बेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन